खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 12 फेब्रुवारि 2023 बारायजोबो रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गिथाव बाथाव अर खामदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय खृष्टान बस्ती ओनसोलनि सिलभार स्कुवेर बिल्डिंनि पार्किंआव मैया फुंनि समावनो हरखाबै गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनाय जाथायाव गोबां गारि गुराफोरा डेमेज जादों। पार्किंआव गंसे गोजाम गारिखौ गेस काटारजों रिपेयारिं खालामबाय थानाय समावनो बे जाथाया जादोंमोन आरो बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। बीजेपी हान्जानि दैदेनगिरि गुलाब चांद काटारिया बिथांखौ आसामनि गोदान रायजो बेंगिरि महरै सायख'नाय जाबाय आरो बिथाङा थाबैनो आसामनि गोदान रायजो बेंगिरि महरनि बिबानखौ लानाय जासिगोन। आसामजों लोगोसे भारत हादरनि गासै मोन 13 रायजोफोराव गोदान रायजो बेंगिरि महरखौ थिसननाय जासिगोन। मोसौ बेदर। धुबरी पुलिसा आसाम आरो बेंगल बर्डारनि सागलियानिफ्राय 5 कुइन्टल जानाय मोसौ बेदर लांनाय गंसे गारिखौ हमनो हानायजों लोगोसे बे जाथायाव लोब्बा थानाय गासै 2 सुबुंखौबो एरेस्ट खालामदों आरो बिसोर मोसौ बेदरखौ धुबरी जिल्लानि सिङाव थानाय गौरीपुराव लांगासिनो दंमोन। बे समावनो लामा ससेयाव हमजादों। हमजानाय 2 सुबुंनि मुङा जाबाय राशिदुल हक आरो मिजानुर रहमान। मोनसे सोमोनांथाव आरो गिथाव बाथाव जाथाया सोराङाव फैदों। उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय रातनानानपुर गामियाव मोनसे जुलिनि फांसन जाबाय थानाय समाव सासे 11 बोसोर बैसोनि हौवासा गथ' आरो सासे 12 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ डीजे दामनाय समाव मोसाबाय थानाय समावनो बिसोर सानैनि गेजेराव मोसानाय बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव 12 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ 11 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ ग्लासनि बथलजों गाग्लोबनानै इनाय बुथारदों। गिबियावनो बे गथ'आ थैयाखैमोन, उनाव हस्पिटालाव लांनाय समावसो जिउ गोमादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय कमल आरो बुथारग्रा गथ'नि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। बुथारग्रा दायनिगिरि गथ'आ जाथायखौ खालामखांनानै जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों। अदेबानि बे गथ'आ दासिमबो खारखोमानानै दङ। दा बेखौ पुलिसा एरेस्ट खालामनो थाखाय नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।